Majoka bimbal kana yang anggun. Hai logofer. Nोंथांमोनखौ आंनि चेनेल बरायबाय गोदान भिडिअ नायनो थाखाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामलांबानो जाबाय जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान फैदोंब्लाथाय अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर एसे अनलाबायनानै ओमफ्राय लोगोफोर आं मा बुंनो गोनां बिदि मोनसे मोननै गं रज'हांदो सोरबांदो सलायनोबा नै मोननै गं रज'हांदो ओमफ्राय दांबा सायो आरो मोननै लोगोफोर मोननै टुइन्स गं रज'हांदो ओमफ्राय आं मोनसे फिथाइ जानो मा फिथाइ बे लोगोफोर बानाना बे जाहैबाय मा थालिरमोन आथिया थालिर लोगोफोर थाइसे माने बेसेबां गिदिरखा नै ओमफ्राय आं दा जानायानो लोगोफोर बेखौ जाबाथाय दे बियो हामोनो थारमाने मेरा मजाक ओंखायनो आं जानो लोगोफोर बेखौ आं दा जिरनोसै आरोना जाजोबनो हागोन ना हाया नायनि बेथ' बेगर थासिगोन आरो बेगर जाजोबनांगोन ना लोगोफोर नै जिरखाबाय आं बेसेबा जोब्बानो जानोबा नै बाबाया मैया संफाय लाबोदोंमोन जानो दे आङो दिनै माने बे भिडिअ'सो लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय गैया बाच्चा जि खर' सादों आयु गिदिर गोथां टां खर' सानानै आं बेबो भिडिअ'खौनो बानायनायसै ओमफ्राय दासो ओंखाम जानानै ओमफ्राय आथिं आखाइ सुनानै ओमफ्राय दसे उन्दुनानै ओमफ्राय सिथ्ला सिबखांनानै खर' साखादों भिडिअ'खौ बानायनायसै Jasa dah kena kau dulu ni. Estin ja. Bentar ini masih ada. Gila kasih mana jangan lebih tu sih kan orang. Selalu apa ya? Terlagi jangan mana? Biar jangan sih kan. Bye. Video kak sebaik, bye bye.